सालाइखा हामबाय दिनै जों गमति डिस्ट्रिक्ट नि कायसा कतर लोगोफोरखौ बान्दा खायनायनि बागै जे तारिख फिक्स खायजाक तंमानि बनो जों डेट रिसिदुल मा खायखा 29 तारिख तंमानि 3 तारिख एप्रिल जों रिसिदुल मा खायखा तानिके गोबां टेक्निकल इशू मानि बागै जों मनो महाराज बाय सालायनो रिसिदुल मा खायखा महाराज निजे बाय थां गमति डिस्ट्रिक्ट नि कायसा लोगोफोरखौ बान्दा कतरमा लोगोफोरखौ बान्दाव महाराज निजे मा जानाय এই बिथिंनि डिस्ट्रिक्टनि जत' लिडार्स रक मा जानाय जोंनि मिनिस्टार रक मा जानाय जोंनि एमएलए रक मा जानाय तेबो माने ससियल एक्टिविस्ट रक अ जागा मा जानाय कायसानि इशू जोंनि तिप्रासाया कट दायदि खायनायनि बागै तेबो ताबाव जे रायजोआव सोलिबाय दंमोन जोंनि राय रकनो जोंनि फरायनाय रकनो जे बाहाना खायो दंमोन बर'नि केरियार नष्ट खायदोंमोन स्क्रिप्टनि इशू अमसों ताबाव जोंनि गमति डिस्ट्रिक्टआव फार्स्ट कायसा प्रोटेस्ट रैली चेंजाने ओ स्क्रिप्ट इशू न तैयो जों और जागाव जोंनि रोमान स्क्रिप्ट बाय जोंनि राय रकनो जे बांला स्क्रिप्ट बाय तंमानि लगे लगे रोमान स्क्रिप्ट बाय खायनायनि बागै जोंनि महाराज क्लियरलि साइ दंखा जे जों अम एचिडेबल इनक्लूजन खायनायनि बागै साया अम स्टेटनि साबजेक्ट हानबाङै स्टेट अम डिसाइड खायथों ओ जागाव जों ताबो स्टेट न प्रेसार होनानै नांनाय मुभमेन्ट खायनि नांनाय हानबाङैनो जों फार्स्ट गमति डिस्ट्रिक्टनि हाई लेभेल कायसा कमिटि आसक लायो जों और जागाव बीसी वाइज जों टारगेटबो रोलायखा मिनिमाम जत बीसीओनो जोंनि गमति डिस्ट्रिक्टआव एडिसि भिलेज दं प्राय 103टा एडिसि भिलेज दं 103टा एडिसि भिलेजनि जों मिनिमाम टारगेट रखा 150 जना जों 150 जना मिनिमाम रखा इनके फायखा इनके 15,000 लाइन हाफानि जे जागा गोबां दङ आरो जागा तो 300 400 माइके लामावनो जेमन जिल्लानि मैक्सिमाम बीसी बबेफोर बायगाना महारानी मैक्सिमाम बबेफोर बायगाना ते तामसनै गाना गिनि काक्रा बन तंनाय र नि आइ दिगिनिबो मैक्सिमाम बरबो 300 350 माइके बरनो जों टारगेट दं लेचिनि मिनिमाम पार्टिसिपेंट तंनाय 25,000 अमाइके जों बिनि टारगेट खायलायखा जत लिडार्स र एग्री खायखा जाते बरनि टारगेट दजामनो फिलआप खायनायनि बागै हानिबाङै जों बिनि अर जत गमति डिस्ट्रिक्टनि लिडार रक जों आसलायखा जोंनि एमएलए रक फाइनालिया कारण बर एसेम्बली चलि दंमोन बागै शुद्ध एमएलए रक सिमिनि दिनै एबसेन्टखा फाइनान्सियल जों हाय जोंनि प्रिपेरेटरि कमिटि खाजारबो तैसे दाहा के मीटिंग खायफिनाय जोंनि प्रिपेरेसन थुमफिन खायजाक डेकोरेटर सह दिनै और निवाव गारि मैक्सिमाम ब्लक कमिटिनि बरनि गारि फिक्स खायजाक बरनो जस्ट रिसिडुल खायबि खबरनि बागै बे जों लोकरावनो कयनायनि गोसोबो फायदि जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि कबकजाक लोगोफोरखौ पान्दा जोंनि राइट्स जोंनि लैंड राइट्स जोंनि इकोनॉमिक राइट्स जोंनि पलिटिकल राइट्स मानानि बागै गमति डिस्ट्रिक्टनि जत तिप्रासा दंनाय र फायदि महाराज तमा मेसेज र बनो खोनालायनि बागै 3 तारिख एप्रिल 3टा समायाव फाय मा जागोन 2टा समायाव फायनो मा जागोन बागै जतनो कबो बेलेग बेलेग हामबाय जत प्रेस मीडिया और फाइले दं दिनै 24 तारिख मार्च 2025 फाइनाय 3 तारिख एप्रिल जोंनि डिस्ट्रिक्ट लेवल तथा गमति डिस्ट्रिक्ट लेवल कैसा प्रोटेस्ट मूवमेंट एंड मास गैदरिंग और प्रोग्राम थी जों कैसा आलोचना सभा आतुखा एमडीसी हॉस्टेल और एमडीसी हॉस्टेल जोंनि हल कक्सा पान्डाव उपस्थित दङ जोंनि अनारेबल चीफ एक्जिक्यूटिव मेम्बर सार पूर्णचंद्र जमातिया उपस्थित दङ अनारेबल एक्जिक्यूटिव मेम्बर मैडम दलिलिया उपस्थित दङ जोंनि युवक संगठन यूथ त्रिपुरा फेडरेशन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट परम गोनां सुजय उचुई बनो कारिबो डिस्ट्रिक्टनि परिबदलनि वाइस प्रेसिडेंट परम गोनां जोंनि आति जमातिया उपस्थित दङ जोंनि जॉइंट चेयरमैन आसिराम रियां अमरपुर जुन चेयरमैन गमति जुननि परम गोनां ज्योति जमातिया जोंनि वाइस चेयरमैन
অমরপুর জন্যে চিনি মলিতা মোহন ত্রিপুরা নক্ষবই অন্যান্য চিনি ডিস্ট্রিক্ট লেভেलनि যত নেতৃবৃন্দ উপস্থিত दङ তিনি মিটিङाव आलोचनायाव जों गाहाम आउटपुट मांखा रेसपन्स मांखा যিনি टेन्टेटिभ যিনি नुकु प्रथम पान्डा तथा प्रोटेस्ट मुभमेंट जेटा 3 तारिखआव खालामनो थांदोंमोन आरो যিনি रिपर्टनि मुताबिक 20 থেকে 25,000 बरक बुथुमनाय बनि बागै आलोचना जों दिनै खालामगोन एंड साथे साथे যিনি पान्डानो चारिना बागै प्रिपेरेटरि कमिटि खागा प्रिपेरेटरि कमिटिआव आं साकबायथां चेयारमैन যিনি अनारेबल EM TWF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बो चेयरमैन YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट कन्वेनर जत ब्लॉक प्रेसिडेंट त्रिपुरा मथा पार्टी TWF त्रिपुरा वुमेन फेडरेशन यूथ त्रिपुरा फेडरेशन जत ब्लॉक प्रेसिडेंट पर सदस्य उमायके जों दिनै जगह प्रिपेरेटरि कमिटि खागा एंड बुसकांनि साल मास गेटारिंग सक्सेस खालामनो बागै যিনি गोबां जों कर्मसूची जों याचागै नाखा कर्मसूचीनि मुताबिक जों आगोबै थानाय एंड যিনি जे मूल एजेंडा कर्मसूची याचागै नामानि आबंखा विशेषकै जे जेन्युइन इश्यू अपनारक साइमानो যিনি त्रिपुरा राज्यनि छात्ररक गोबां छात्र बरक साबजेक्ट रोमान स्क्रिप्ट परि बरक दिनै CBSE बोर्ड बांला हर बाय क्वेश्चन पेपर सही रिमानि बागै एग्जाम रैमालिया बरक गोबां एग्जाम रैमानि कारणे যিনি त्रिपुरा राज्योआव अनेक प्रोटेस्ट चलिखा बनते जों खायसे बिक्षोभ खुंनाय एंड साथे साथे যিনি मूल दाबी आबंखा त्रिपुरा एकर्ड যিনি बुबागनि नेतृत्वे त्रिपुरा एकर्ड न जों दाक्ति इमप्लिमेंट खालामनानै যিনি सेंट्रल गभर्नमेंट जों मेसेज होना बागै যিনি प्रोटेस्ट मुभमेंट दङ।